ओइ बियाय जागोन ना जाया होनदों जागोन लागाव आलुंबाय जाबाय फैबाय बेयावलाय बिहावफोरनि मा दाय दं नङा होमबा दानि जुगनि बिहामजोफ्रा रिल्स बानाय भिडिअ बानाय हौवा गोदानखौ सुनो खायदा नागिरो नंना नङा रिल्स बानायदों डलार खामायदों US आव दोनखारलांदों आइ फुंनि या बिदि जायो बिदिखौ बिहावफोरा माब्रै मोजां मोनो नंना नङा जामाया मा बियाय नंना नङा रायजोफोर नंगौना गासिबो नङा साफा सानैयाल' आरो माने फेसबुकाव भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै डलार खामायनो फैसा खामायनो खायदा लाबाय बायैनो लासै लासै कमेन्टआव रायज्लायदाव मेसेन्जाराव रायज्लायदाव गाबोन फनाव रायज्लायबाय वाट्सएपआव रायज्लायबाय ब्लड ना उन्दै दं ना फिसा दं गथ' दं पात्ता गैला हिनजावफ्राल' नङा हौवाफ्राबो खिन्थु गासिबो एखे समान दे जिखुनु हक आङो माबायदि मेथाइ खनबा सेंग्राफोरनि मोदोमाव नांहोनो हागोन बेखौसो सिन्था दा बांद्राय खरा खनबा मादै मोना हाब मा जानला मोनला खना थांखो सिबिलाय होनगारगोन ओंखायनो सिन्था खालामदों आंहालाय माबोला आव आबा आबा आव होनलायनो मोनबावनांगौ आंहालाय माबोला आव आबा आबा आव होनलायनो मोनबावनांगौ मालाय हनै बिमा आं दुगैनो गामसाया लाबो होनलायनो मोनलायथारबाय होद सानैबो मोनबायब्रा नोंसोर लाबावनो गोसो होनदां सालाफ्रा गावजोंबो खाथायलायगासिनो दं गासिबो जाजोब्बाय मोनजोब्बाय आव आबा आबाव आव होननो मोनजाय आं मोनाखै आखाइ खबनानै हो बयबो खेबसे आंहालाय माबोला आव आबा आबा आव आव आबा आबा आव होनलायनो मोनबावनांगौ आंहालाय माबोला आव आबा आबा आव आव आबा आबा आव होनलायनो मोनबावनांगौ मालाय हनै बिमा दिनै अनलाजों बे अमा बेदरजों जानोसैलै